नै जों आरो इयाव सफैलायबायलाय नै सिंगार दंफैयो इयाव माबा मोनसोम बर' मोनसोम मोनसोम दा फरेस्ट दंखायो एसे सिनाखि बायदि एबारे माने एकदम सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दं आरो स्पेसियेल आरो फिन बाथौफोरखौ गासैबोनि थाखाय मोसानो हानाय बैसागु माने बेखौ नै इयाव मोसालायबाय आरो खेबथाम ओइ बारा धुला खालामनो होआखै मोसानो थांगोन ना जा दायो आरो गुवाहाटियाव थांबा मोसानाङासो होनदोंमोन दा आरो गुवाहाटियाव थांगोन माथो खेबसेल'नो एकदम बाज्ल'बा मोनसोम दे थाब थाब
happy all. Thank you. Thank you. गरम जाबाय ना मोसाखांबाय जों गासिबो दा आथिं आखाइ सुनानै सि प्रमद साथारनाव आरो मोसानो थांफिनगोन बेनि उनाव आरो गुवाहाटियाव